खुलुमबाय महिलारि वाइड एंगल नायगिरि साफ्रोमबो नोंथांमोनखौ नैबे समाव बरायबाय लोगोसे दिनैनि बे गोदान मोगामोगि आयदानि भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेब बरायबाय दिनैनि बे मोगामोगि आयदायाव आंजों लोगोआव दङ बर' सावथुन मुलुगनि सासे गासैजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि बिथाङानो जाहैबाय रिजु मनि स्वर्गियारी बिथांजों आं दिनै मोगामोगि लानो फैदों लोगोसे बिथांनि माखासे मिन्थिफेरै खोथाखौ दिनैनि बे मोगामोगि भिडिअनि गेजेरजों मिथिनो नाजागोन गिबियावनो नोंथांखौ महिलारि वाइड एंगल चेनेलसिम बरायबाय खुलुमबाय महिलारि वाइड एंगल चेनेलखौ नायगिरि आरो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय नोंथांनि आबुं थंखौ फोरमायनो खावलायबाय आंनि मुङा रिजु मनि स्वर्गियारी गामि भगपुर जिल्ला बाक्सा गोजोनबाय लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलनि साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना रिजु मनि स्वर्गियारीनि आबुं थंखौ मिथिनो हाबाय दानिया आं नोंथांनिफ्राय माखासे सोंलुखौ सोंनो लादों गिबियावनो नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव सासे फावखुंग्रि महरै बेसेबां मायथाइनिफ्राय खामानि मावबोदों लोगोसे बर' सावथुन मुलुगाव बेसेबांसो एलबाम आरो फिल्म नोंथांनिया दासिम जाखो आङो माने बेसेबां मायथाइयाव होननानै बुङोब्ला आं बेखौ बुंनो हायो सावथुन मुलुगाव फैजेननाय आं 2002 निफ्रायनो फैजेनदों आरो फार्स्ट एलबाम बानायजेनदों मा मुंमोन बे एलबामनि मुङा फैर'जे आंनि सेरावमोन बेयो माने जोंनि बाक्सा जिल्लानि फार्स्ट एलबाममोन आरो ओमफ्राय आबुं सावथुन हिसाबै बेसेबांसो जाखो गासै दासिम आङो 2002 निफ्राय लानानै गासै 31 जाबाय आरो फिल्म एलबाम गासै टटेल लोगोसे नोंथाङा बे सावथुन मुलुगाव फैनायनि सिगाङावनो मोसानाय बा एक्टिंआव माबाफोर क्लासिकेल लादोंमोन नामा औ आङो कथक डान्स आं माने बिसार कमप्लिट खालामबाय दायो मोसानायाव आरो एक्टिंआव लादोंमोन एक्टिंआव बिदिहाय कर्स लानाय जायाखै एक्चुअली आं बुंनो थाङोबा एक्टिंनि आंहा बिदि जेबो माने इन्ट्रेस्ट गैयामोन गोसो गुदुं नङामोन आरो आगोलहाय फार्स्टआवथ' आं मोसानोसो मोजां मोनोमोन उन्दैनिफ्रायनो मोसाबोदों बिब्दिनो आंनि गोसो गुदुं आरो न'खरनि हेफाजाबजों आंनि नाजानाय आरो रायजो राजाफोरनि अनसायनायजों आं मोसानायनिफ्राय जेनेबा सासे मोसागिरि मुङै मिथिजानायनिफ्राय उनावहाय आङो माने सावथुन मुलुगावबो खाबु मोनलांदों आरो बुंनो थाङोब्ला दासिमनि सावथुन मुलुगनि जार्नियाव नोंथांनि न'खरनि गासैबो हेफाजाब होदों नोंथांखौ गासैबो हेफाजाब थिगानो दङ जों मिथिनानै गोजोननाय मोनबाय नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव फैनायनि सिगां बा दासिमहालागै एक्टिंनि अनगायै नोंथाङा पार्सनेल लाइफआव मा खालामो आङो दायोथ' जेबो मावाखैबो बुंजायो माने आङो दायो प्राइभेट स्कुलाव इउएन एकाडेमि स्कुलावहाय आं बे लकडाउननि आगोलाव माने जइन जादोंमोन आरो माने हाबजेनदोंमोन दाथ' जेनेबा लकडाउनाव गैथ'ला आङो ओरैनो माने मिउजिकनि क्लास खालामदोंमोन आरो इउएन एकाडेमि प्राइभेट स्कुलावहाय लोगोसे आं मिथिनो मोन्दों नोंथाङा मोसानायखौ जोबोर मोजां मोनो स' बे नोंथांनि रोंगौथिखौ इयुनाव नोंथाङा जोंनि फैनो गोनां बा फैबाय थानाय गोदान जेनेरेसनफोरनो नोंथाङा नोंथांनि सोलोंथाइखौ मोसानाय सोलोंथाइखौ होलांनो सानदों नामा बा माबा मोनसे इनस्टिटिउसनेल दङ नामा नोंथाङा सोलोंथाइ होनो थाखाय बिदिथ' दासिम आं इनस्टिटिउट बिदि गैथ'वा माने आं ओरैनो कमार्शियेल फोरोङो आरो जेनेबा उन्दै गथ'फोरखौ फोरोंनानैबो मोजां मोनो आं ओरैनोथ' आं मोसानायनिफ्राय आं बांसिन आरो गुबुनफोरखौ माने इयुन जोलैखौ फोरोंनानै माने मोजां मोनो आरो दासिम ओरैनोथ' आङो स्कुल खुलिनो सानदों माने इदि कमार्शियेलबाबो माने गावनि जिहेतु रोंगौथि आं बेखौ माने इयुन जोलैफोरनो आङो माने होनो लुबैयो आरो जिखिनि आं रोंबोदों बेखिनिखौ आं गुबुनफोरखौबो माने फोरोंनो लुबैयो आरो गोजोननाय थाबाय नोंथांनि थांखिया जाफुंसारथों लोगोसे आं नोंथांनि फिल्मनि बा नोंथाङा दासान्दि मा मावगासिनो दं बेनि बागै मिथिबाय दानिया आं मिथिनो लुबैदों नोंथांनि न'खरनि सोमोन्दै नोंथांनि न'खराव सोर दङ दासान्दि जोंहा बाबा आइ ओमफ्राय आदा बाजै ओमफ्राय बाबु फिसा सासे दं ओमफ्राय आं ओमफ्राय आब'मोन दंमोन साब्रै ओमफ्राय हाबा हरजोब्बाय आरो दा माने जों गासै 6 जन जायो
गोजोननाय थाबाय बे बिथांनि नखरखौ नोंथांमोनाबो मिथिनो हाबाय लोगोसे जोङो गोबाव समनिफ्राय जाय समाव फैला मेन्डेला बिथांमोना फैजेनदों जोंनि बाक्सा जिल्लायाव माने बिथांमोना जि समाव सुबुंनि बा नायगिरि बिथांमोननि गोसोखौ बोनो हादों फेस्लायाव बै समनिफ्राय नोंथांखौ बुंनो थाङोब्ला सासे माने माइनाव महरै जों नुबोनो मोन्दों दासिम स्निथि खोन्दो अलरेडि जालांबाय बेवहाय नोंथांखौ गोबाङानो सिनायदों थ' बिथांमोनजों बे हायनामुलि जा कमेडियान फिल्म बुंगोन बेखौ बेवहाय नोंथांमोना आखुफोरखौ लानानै माबायदि मोनो ओरैनोथ' आंनि सावथुन मुलुगाव बांसिन आं गुबुन प्रडाक्सनाव खामानि मावनो मोननायनि खाबुखौ मोनदों होनोब्ला आं हायनामुलि माने फिल्मखौनो बुंनांगोन आरोना बेवहाय बामबुला फिल्म प्रडाक्सननि जिहेतु गासैबो बामबुला फिल्म प्रडाक्सना जिहेतु आंखौ बेयाव बे फिल्माव लेंहरनानै माइनाव मुङै रल होनानै आंखौ दिनैसिम माने गुबुन प्रडाक्सनफोराव खामानि मावनो खाबुखौ होदों होननानै आङो माने फिल खालामो आरो थारमाने सावथुन मुलुगाव नोंथाङा मुंदांखा जानायनि टार्निं पइन्टआ बामबुला फिल्म प्रडाक्सननि नाजानायाव बे हायनामुलिनि पार्टफोरनिफ्राय आरो बेयाव माने माइनाव मुङै गोबाङानो आंखौ अनसायदों रायजो राजानि गोबां अनसायनाय मोनदों आङो बे फिल्मनिफ्राय आरो गुबुन प्रडाक्सनफोरावबो आं खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेनिखायनो आङो नोंथांनि चेनेलनि गेजेरजों आङो बिथांमोनखौ माने साबायखर होयो आंखौ बे स्टेजसिम सफैहोनायनि थाखाय आरो आङो स्पेसियेलि बुंनो थाङोबा माने सायख'नो हायो आङो जेनेबा बिथां फैला जे बरगयारी बिथां आरो दैमासा ब्रह्म बिथां जगत बर' सार माने जगत बर' सारा जों आगोल मिउजिक स्कुलाव एडमिसन लानाय समनिफ्रायनो आङो बे सारखौ लोगो मोनबोदों बिथांमोना बामबुला फिल्म प्रडाक्सनावहाय बिथांमोना माने गोबां जोंफोरखौ थुलुंगा होबोदों आरो जेरै फैला बिथां माने जों फैला जे बरगयारी बिथां आरो दैमासा ब्रह्म बिथांमोना माने आंखौ बे हायनामुलि फिल्मावहाय आंखौ माइनाव रल होनायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय माने साबायखर बावहरो जों मिथिनो हाबाय बिथांनि जा सावथुन मुलुगसिम मुंदांखा जानाय बा टार्निं पइन्टआ बे हायनामुलि खोन्दो खोन्दो ओंखारबोबाय थानाय बेवहाय नोंथांमोना नुबोनो मोन्दों बिथाङा दाब्लानि फिसाजो महरै आखु खालामबोदों थ' गासै नायगिरि बिथांमोननि जोबोर अनसायनाय मोन्दों आंबो नायदों लोगोसे नैबे समसिम स्निथि खोन्दो अलरेडि जालांबाय इयुनावबो नोंथांमोननि आखुखौ आरोबाव हायनामुलिनि खोन्दोफ्राव नुनो मोनगोन बा नोंथांखौ माइनाव हिसाबै आरो जों मोजाङै सिनायबावनो हागोन बेखौ आसा फारि लोगोसे आं गोबां नोंथांनि सावथुन मुलुगजों सोमोन्दो थानाय माखासे खोथाफोरखौ मिथिबोबाय दानिया आं सोंनो सानगोन नोंथांनि माखासे पार्सनेल खोथाफोरखौ जेरै नोंथांनि हबिया मा दं नोंथाङा मा मावनो मोजां मोनो आङो ओरैनोथ' मोसानानैनो मोजां मोनो बुंनांगोन माने हबिसफोरनि बिथोराव मोसानाया डान्सिं डान्स खालामनानै मोजां मोनो आरो गुबुनफोरखौबो फोरोंनानै मोजां मोनो बेनि गेजेरजोंनो आं माने सासे करिय'ग्राफार जानो गोसो आरो करिय'ग्राफार जानायनि आंहा मिजिं दं आरो सिमां दं जेसेसिम माने दावगालांनो हायो दाथ' जेनेबा ओरैनो डान्स हिसाबै गुबुनखौ फोरोंनाय जेनेबा स्टेपआ आलादा जायो गुबुन माने डान्स स्टेप होनाया आलादा जायो खिन्थु फिल्म लाइनावहाय करिय'ग्राफ खालामनाया सासे करिय'ग्राफार जानाया माने एसे डिफारेन्स जायो आरो माने केमेरानि एंगोलफोरखौ मिथिनो गोनां जायो बिदि माने आंहा एसेबां आइडिया गैया बेफोरखौ मिथिना लाग्रोनाया आंनि थाखाय गोनां आरो बिदि सानो आं दा जेसेसिम बेसेबां दावगालांनो हायो नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथांनि हबि बिथांनि गिबि माने हबिया मोसानानै बिथाङा मोजां मोनो लोगोसे मोसानायजों लोगोसे गावनि रोंगौथिखौ गुबुननो माने फोरोंथाइ होलांनानैबो मोजां मोनो लोगोसे बर' सावथुन मुलुगनि माखासे फैनो गोनां गोदान प्रजेक्टफोराव बिथाङा सासे राफोद बर'नि करिय'ग्राफार जानायनि मोनसे जा सिमां बियो मोगथाङाव जाफुंथों लोगोसे जोंबो इयुनाव नुनो मोनगोन होननानै आसा फारिबाय नोंथांनि एक्सपिरियेन्स हिसाबै गोदान जेनेरेसनफ्रा फैबाय थानाय जाफ्रा कालचारेल लाइनाव इनभल्भ जानो गोसो जादों बा हिर' हिर'इन बा डाइरेक्टर प्रडिउसार जिखुनुआनो जाथों नोंथाङा सासे बै समनि एक्ट्रिस हिसाबै नोंथाङा मा फिडबेक होनो नागिरो फैबाय थानाय गोदान जेनेरेसननो आं बेखिनिखौ बुंनो लुबैयो जे जों जेब्ला जोङो फिल्म बानायदोंमोन फिल्माव हाबजेनदोंमोन बे समाव जोंनि दिनावथ' माने केमेरा पिक्सार क्वालिटिफोराबो मोजां नङामोन फारसेथिं थेवबाबो जोङो माने जोंनि जिहेतु गोसो गुदुं जोंनि माने खालामनो लुबैनाय आरो रायजो राजानि अनसायनायजों जों बेखिनि स्टेजसिम सफैनो हादों आरो खिन्थु दानि दिनाव गोबां माने टेलेन्ट
गोबां टेलेन्टफोर माने गथ'फोर ओंखारबाय इयुन जोलैफोरा गोबां टेलेन्टेड आरो बेजों माने ओरैबायदि कर्सबो उन्दैनिफ्रायनो मोनखायो जोंथ' बै समाव माने माबा मोनसे कर्स लानो गोनांबा फारसेथिं माने फारफ्रोमनिथिंजायबो माने माबा मोना आरोखि माने बिदि सुबिदा मोना माने खायसे न'खरहा जेनेबा एंगारा आरो फारसेथिं खाथि खालायाव जेनेबा बिदि स्कुल बा माबा मोनसे बिदि सोलोंथाइ लानायनि थाखाय जेबो बिदि खाबु बहुद खममोन खिन्थु दानि दिनावहाय गोबां माने सुबिदा जाबाय बेफोरखौ नायनानै माने आं इयुन जोलैखौ आं बेखौनो बुंनो सानो जायखिजाया गावहा जुदि टेलेन्ट दंबा बेखौ माने दिन्थिनायाव जेबो गोनो गोथो जानाङा आरो लोगोसे हानायमानि जेनेबा जुदि मोसानायाव जुदि गोसो गुदुंबा मोसानायाव जुदि गोसो गुदुंबा मोसानायनि थाखाय दाथ' एभेलेबल मोनखायो एक्सट्रा जेनेबा बिदि स्कुल खाथि खालायावनो आरो अनलाइननिफ्रायबो माखासे सोलोंनो हायो बेफोरखौ माने लायोब्ला जोबोद मोजां आरो माने फिल्म बा सावथुन मुलुगाव फैनायनि सिगां गावनि थाखोमाना थानाय जा टेलेन्ट बेखौ बेजों लोगोसे जुदि क्लासिकेल थाफादेरबावोबा जा मोसानायावनो जा रोजाबनायावनो जा बेखिनिया जायोबा पारफेक्ट जासिनो आरो पारफेक्ट जायो आरो खायसे जेनेबा गावबा गाव बिदि माबा मोनसे टेलेन्ट थाखायो बेफोरजों लोगोसे कर्स लादेरबा आरो बांसिन साबसिन जायो होननानै आं सानो आरो एसे मिथिनो गोनां रोंनो गोनांफोरखौ माने जुदि लानानै सोलोंथाइखौ लानानै जुदि गाव गावनि लामाजों जुदि आवगायलाङोबा साक्सेस जानो हागोन होननानै आं सानो आरो एक्टिंजों लोगोसे फरायनायखौबो माने जोबोद गोनांथार फरायनाया माने सोलोंथाइया थाथारनांगौ आरो अके नोंथांमोना मिथिनो हाबाय नैबे समाव रिजु मनि स्वर्गियारिया गावनि जाखिनि एक्सपिरियेन्स बेखौ शेयार खालामबाय लोगोसे नोंथांमोना बिथांनि मोगामोगि इन्टारभिउनिफ्राय माखासे मिथियै खोथाखौ मिथिनो हादों होननानै आं सानो आं नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन नोंथाङा बे स्टार्टिं पइन्टनिफ्राय दासिम जाखिनि आबुं सावथुन बा एलबाम खालामबोबाय बेफोरनि मादाव जोंहा दिनैनि समाव बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशन दंसै फिल्म लाइनाव जायफोरखो बोसोराव खेबसे माने फांसन जानायनि गेजेरजों बोसोरनि ओंखारनाय फिल्मफोरखौ एवार्ड नमिनेट खालामो एवार्डआव सायख'दों बान्थाबो होबोदों बेबायदिनो नोंथांनि खालामबोनाय फिल्मफोराव दासिम माबाफोर एवार्ड मोनबाय नामा नोंथाङा बेयो पंकज लाहारी आदानि प्रडाक्सनावहाय बिथाङानो डिरेक्सन होदोंमोन बे फिल्मनि नामा बिर बिर फिल्माव आंबो माने हिर'नि बिब' रल माने मोनदोंमोन आरो बेहाय बे फिल्मा 2018 बेस्ट फिल्म एवार्ड मोनदोंमोन आरो 2020-21 मायथाइयाव नोंथांनि फैनो गोनां माबाफोर बर' सावथुनफोर दं नामा आपकामिं प्रजेक्ट दायो पंकज लाहारी आदानिनो प्रडाक्सनावहाय आङो दायो बिसम्बि फिल्माव माने शुटिंआ अलरेडि जोब्बाय आरो ओमफ्राय बेवहाय मा रलखौ मोनदों आङो बेवहाय हिर'नि उन्दै समनि बिमा आरो बिमा हिसाबै मोनदों ओमफ्राय नोंथाङा बेसेबांसो आसाबादि बे फिल्मा माबायदि रायजो राजाफ्रा अनसायनाय मोनगोन होनना सानो आङो बे फिल्मखौहाय खालामनानै जोबोर मोजां नांदों आंनि जिहेतु आंनि रला बेवहाय ट्रेजेडियानो आं आरो बांसिन ट्रेजेडि खालामनोबो मोजां मोनखायो बे फिल्मखौ आं अनसायजागोना रोखा आरो माने जोबोद मोजां मोनदों स्ट'रियाबो जोबोद मोजां जों गेजेर गेजेर ससियेल मिडियायाव फेसबुकफोराव क्लिपखौ नुनो मोन्दों लोगोसे नैबे आथिखालनि जाखांफु गासैजोंबो अनसायजाग्रा फावखुंगुर एक्टर सोरां बेयो दङ आंबो मोजाङैनो नायदों आरो बिथाङा थांनाय बोसोरावबो माने जा गान्जा फाग्ला बेवहायबो गोबां नायगिरि बिथांमोनजों अनसायजादों नैबे समाव गासैजोंबो अनसायजानाय हिर' हिसाबै बा नोंथांनि जा रल गासैजों मिलायनानै बे बिसम्बि फिल्मा फैबाय थानाय समाव बर' रायजो राजाजों मोजां अनसायजानाय मोन्थों लोगोसे पंकज लाहारी बिथांनि जा नाजानाय बेयो मोगथाङाव महर मोन्थों होननानै आसा फारि दिनैनि मोगामोगि लानायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला बेनि थाखाय आं निमाहा बिखानाय थाबाय लोगोसे आंनि न'आव फैनानै नोंथांनि चेनेलाव आंखौ बरायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर गोजोन्थों